गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ मानास हायुङारि पार्कआव मुलुगनां मोसा सान फालिदों। दिनै मानास हायुङारि हाग्रामायाव मुलुगनां मोसा सान फालिदों। मुलुगनां मोसा सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां गुलाब सान काटारिया, आसामनि केबिनेट मन्त्रि चन्द्र महन पाटवारी, मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना बाहागो लायो। मेलाव बाहागो लाना आसामनि रायजो बेंगिरिया मानासखौ रैखाथि होनाय, जिब जुनारखौ रैखाथि होनायनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। आन्डामान आरो निकबर द्वीपआव 5.8 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावदों। दिनै 29 जुलाइनि फुंनि 12:53 रिंगा समाव आन्डामान आरो निकबर द्वीपआव 5.8 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजी एनसिएसआ फोरमायथिना होदों। एनसिएसनि फोरमायथिना होबावनाय बायदिब्ला बे बांग्रिनि गोथौथिया 69 किल'मिटारमोन। बे बांग्रि मावनाय जाथायाव सुबुंनि जिउ खहा एबा दोहोन दौलतनि सिलिंखार जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे सोमोनांथाव आरो खाथि बिरसि जाथाय। उत्तर प्रदेशआव सासे आइजोआ गावनि फिसायखौ रुवाजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। उत्तर प्रदेशनि गुरजावला ओनसोलनि शिवानगराव दुलाराव देवी मुंनि सासे आइजोआ गावनि फिसाय 55 बोसोर बैसोनि रामपालखौ रुवाजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदों आरो गोथै देहाखौ गासै 4 थुख्रा खालामनानै केनेलजों बोहैलांनाय दैयाव गारहैदों होननानै थांनाय 28 जुलाइ खालि खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला रामपाल आरो दायनिगिरि दुलाराव देवीनि फिसाज्ला सानपालआ गावनि बिफा गोमानाय खौरांखौ पुलिसनो होदोंमोन। बेनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ हमनो हादोंमोन आरो दुलाराव देवीया थांनाय 23 जुलाइ खालिनो हरनि समाव गावनि फिसायखौ बुथारदोंमोन होननानै पुलिसनि खाथियाव सिमान जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। साबधान जा उन्दै बैसोआव जुलि जानायनिफ्राय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों एक्सन लानो फिन बिथोन होदों। आसामाव फिन खेबसेबाव उन्दै बैसोआव हाबा होनायनि हेंथायै नायबिजिरनायखौ जागायफिनसिगोन। फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय आसामाव फिन खेबसेबाव उन्दै बैसोआव हाबा होनायनि हेंथायै नायबिजिरनायखौ जागायफिनसिगोन होननानै थांनाय 28 जुलाइ खालि बङाइगाव जिल्लायाव खुंफुंजानाय पुलिस बिफाननि सुपारिनटेन्डेन्टफोरनि मोनसे जथुम्मायाव बाहागो लानाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव बुंथिना होदों। लोगोसे दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनो थाखाय थियारि जाना थानो पुलिस बिफाननि गासै सुपारिनटेन्डेन्टफोरखौ खावलायदों। बर' भिडिअ एलबाम नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मंगल सिं अडिअ भिडिअ प्रडाक्शन इउटुब चेनेलाव ओंखारनो गोनां बे जोंनि आंगो गामि भिडिअ एलबामा फैगौ 5 आगस्ट खालार खालि रिलिज जागोन। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव मंगल सिं बसुमतारी बिथांनि डाइरेक्सन होनायाव बे जोंनि आंगो गामि भिडिअ एलबामा बोहैथि दाननि 5 आगस्ट खालार खालि मंगल सिं अडिअ भिडिअ प्रडाक्शन इउटुब चेनेलाव रिलिज जागोन। बे भिडिअ एलबामाव गुबैयै फावखुंगुर महरै फाव खालामदों नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि महरै चन्द्रिका बर', लोगोसे साइड फावखुंगुर महरै माइकेल लोमदोन बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि मंगल सिं बसुमतारी बिथाङा बर' हारिमु बिथिंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन फावखुंगुर फावखुंग्रि फंबाय बिनानावमोनखौ बेबायदि सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो बुहुमाव सिनायथि होनो बेबायदि थांखि लादों। बे समाव खौरां बिजोंनि गेजेरजों बिथां मंगल सिं बसुमतारीया मंगल सिं अडिअ भिडिअ प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ अनसायनायजों लोगोसे साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामनो खावलायदों। आंखाल गैया जोंनि नखराव, माइब्रानि माइब्रा जोसानि जोसा, संनाय खावनायावल' गोसो होखा। जाखांफुनाय उन्दै उन्दै बर' गथ'फोरखौ जोलुर गेलेनाय बिथिङाव सिगां फारसे लांनो एबसुआ बायदि हाबाफारि लादों। सिडली चिरां दख'रा एबसुनि आन्डार 13 जोलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादाया थुंगेबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली चिरां दख'रा एबसुआ थांनाय 15 जुलाइनिफ्राय सिडली खासिक'ट्रा हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव आन्डार 13 जोलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादाखौ खुंफुंदोंमोन।
बे मावबादाया दिनै 29 जुलाइ थुंगेबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धुबुरी जिल्लानि नयाहाटआव गिख्रंथाव जाब्रबथाय। धुबुरी जिल्लानि बिलासिपारा नयाहाटआव 17 नं महाराजा लामायाव दिनै फुंबिलियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सोमजिदों। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला S17C5487 नम्बरनि गंसे ट्राक गारिया धुबुरीनिफ्राय गुवाहाटीसिम थांबाय थानाय समावनो हरखाबै नयाहाटआव टेम्पु गारिफोरखौ सौख्लाङो। जाउनाव जायगायावनो बानियामारि गामिनि थागिबि आब्दुल आजिज आरो बरखान्दा गामिनि थागिबि शुकुर आलिया जायगायावनो जिउ गोमायो। जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय धुबुरीयाव दैथायहरो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।